Sir. Ini 13 tarik Jun 2025 Sipajula District di Pramodha District. Ini Sipajula District ni DM District Magistrate and Collector no. Ini bebe ono प्रवेश करी illegal immigrant no ini to khai profit bebe ini to khai prospect kami bage deputation zaka मुख्यमंत्री ने एड्रेस करी वो DM ni मापतो गसिनी एक्टन दाबी सा देवरता वो त्रिपुरा राज्य वो ओडी नियत डेली से ono प्रवेश दं आबो दं गा आबो बाकी उकिल नाय गा आबो मा बाय सुनि दं ओ सिगं मांखं बारिओ क्राइम दं सामके बारि दं अबा के नुक जगै दं অথচ ত্রিপুরা রাজ্য অন্যান্য স্টেটও একশো নয় ত্রিপুরা রাজ্য সেরকম একশো নাম যে মিশা রম জায়গা কোথাও এখনো যে হারে ফাই দं দাবো অনুপ্রবেশ দं ও বেলায় ওয়ান আমার সিংকেন আবং जों ত্রিপুরা মঠানি इंगे जों आसुगु दंमालिया जों दाबो डेपुटेशन इनिसिटोर सिनु डेपुटेशन या उनकुटि डिस्ट्रिक्ट डेपुटेशन जाक दं मेयर जेरेन्यार जागो आम्बासार जाका दंबै साब डिभिजनर जाका अमा के सारा त्रिपुरा गराङै डेपुटेशन जाका कमल बरगो तिनि केरो सिबाजला डिस्ट्रिक्ट नि डीएम नारो जों डेपुटेशन फाया नङाबनो आइडेन्टिफाइ खादि बहु जागाव दाबो आं प्रग्राम बारा सासपेक्ट दंनाय आबाहाय एरियायाव दिसिराव ग्राम पन्चायतआव आबाहाय सासपेक्ट दंनाय दङ हांके आबो साग्लायजों साग्लायरै पुलिसनि एक्सननानै डीएमनो साखा डीएमनो एक्सननानै बगै बवल बवल आबाहाय केव जुदि सानमानै दं हांके जुदि आइडेन्टिफाइ खालामनो हांके साइ लोकेशन दं आइडेन्टिफाइ खालामनो हांके एक्सननानै बगै सुना आसल ताइ मुख्यमंत्रीनि उद्देश्य सुमाबनो साखा सिनाराव डिटेंशन कैम्प खाजियाखौ डिटेंशन कैम्प खानायनि बगै बेबस्था खानायनि थाखाय स्पेशल टास्क फोर्स आसला कम खानाय इम्प्लिमेंटिंग खानाय गा अब टास्क फोर्स गठन खानाय नांगौ टास्क फोर्स गठन खाजियाखौ ओमफ्राय थाखोसेनि डिटेंशन कैम्प बरंना डिटेंशन कैम्प दंखासे हेड पुलिस कमनो पुलिस बेक खानाय गाबाय खाजो आबार खानायनि बगैनो जों दिनाव डीएम खानाय बनो साखा अबिसि नायनि हिसाबाबो नायाखै जे जागाव जुदि इलिगेल इमिग्रेन्ट दंगा तारा तरे तुरन्त खबर रै नानि बगै बर जानांनायनि बगै जों साखा सिनि बिजों जारा बरफ दंनाय दारा आम दंनाय बरफ बाहायनो दारा सन्देह दं सासपेक्ट दं आबाय दंके साग्लायनो निंथों साग्लायगे लगन लगिनो डीएम बा पुलिसनि एक्सपिरियेन्स थांलायाबो डाइरेक्ट एक्सन नावयाबो बंला आइडेन्टिफाइ खायाखै तामा एक्सन नायनाय आबो संकाबो अब बेलेग त्रिपुरा राज्योआव शुद्ध त्रिपुरा सर पार्टी खाने सिमां हजानाय कोटियाबो मुखे अमृत जारा त्रिपुराव 10 बर त्रिपुरा बासिं दंनाय दं अमृत सुरसिनि सिकिउरिटिनि उद्बेगनि प्रश्न सिमियाबो जत मुस्लिम बांलादेश जत त्रिपुरा बासि जे दंनाय इलिगेल माने इलिगेल न बंनो हनन बै पुलिस खाने गठन मुभमेन्ट खाने त्रिपुरा सब बेस जे पलिटिकल अर्गानाइजेशन आं सानामु जोङो अर जत पलिटिकल अर्गानाइजेशन दंफोराना कारण इलिगेल इमिग्रेन्ट खानायाबो जों त्रिपुरा मठासिम खानायनि कोटियाबो जतनो अर बरंनि खानायनि अधिकार भरदेव मुभमेन्ट खानायाबो मुभमेन्ट खायाबो न साइमानि दङ बरतांनि खायाबो पार्टीनि हाइ कमान्ड बाय साजागि बर खायागोन तो साइबिया जोंने जोंनि हाइ कमान्ड जों साजाग जों मुभमेन्ट खायो सा जों मुभमेन्ट खायो आबन बागै जों त्रिपुरासानि बागै जों थाखाय बिजौ त्रिपुरासा बहुत बिजि जों पासन दं त्रिपुरासानि बागै त्रिपुरानि गाहामनि बागै जों तां बै कक्सिया दंनाय बाबो जों मा सानायाबो जोंनो केबो बुकु मुथुबि मेया हाजि जों साना दा जनजाति बिजि मुथा दङ नि गणमुक्ति परिषद सिपिएम खानाय दङ जाय गुबुन कंग्रेस दङ अमु दङ बरतां कक्सिया आं बाबो बंनि दङ बरमानाय बहुत टिमबादे बाबुनि मंनाय अब पाब्लिक सঠিক समय सঠিক जवाब ना बेखौ बरताबो सामनि बागै त्रिपुरासानबाय संग्राम खायजों आन्दोलन खायजों आबो जतन नुबि दं सर अबनो तुले कोनो केबिनेट रगो दाखौ जर खाया आबोनि बागै जों सोंथिनि डेपुटेशन बारो अब आसुगु दाखौ एक सन्नानानि बागै पुरान सामुं खायनायनि बागै जेहेतु 19 तारिख जुन फाइगांखौ पास पाइखाबो एक मासनि गावसिनि त्रिपुरा राज्योआव के एक मास बायनिया सोंथियाबो सोंथि मा सोंया हेसि दिन लेजिटेटर जों एक बोसोर नांनायाबो एक मास बायनिया डेली फाइदों प्रतिनियत फाइदों तमसे तालसन बिसिङो अबन एप्रुभ खायजे सीएम नि फक्त इन्जिनियर बुस्थां खालाम तामो स्टेपना नाय जोंआबो सामोन जों आसु गान हेरखौ सुनता बुंनाय जे नाहर मुसे बर फाटान बर फाइसे बाङैसे जेराताबो अर्थनैतिक सामाजिक राजनीतिक गाबा पोकाबो बगरे बिरमानांगौ
món hỏi chừng một tiền ba cái sự áp lực cái cái movement khai yang cái thì movement thì xoay trong trong này áp lực khai yang 딱 되네 DM 를 따면 꼭 있다 너는 DM 뭐 사가 제 아이덴티파이 khai mấy cái nó bố mùa được bố saga tam trong ako abang cái action 나는 뭐게 뭐 사가 갖고 사가다 한 번씩.